Hello guys, good morning and welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ लोगोफोर. So फुंजानि बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय खनसे स्राय बरायग्रोबाय आरोना लोगोफोर. So लोगोफोर दिनै मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय फिसासानो. So बिदिनो नोंथांमोननिसिम माने मर्निं बाइट मोनसे होनो थाखाय so भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर. So जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. Let's go. So लोगोफोर नै जोंहा बेरे फुंजानि आरो दिनै आनारस जानो नागिरलायबाय आरोना लोगोफोर. ओमफ्राय दायो लेमगासिनो दङ. ओमफ्राय नै जोंहा गुलुआ गुलुमुलु दासो सिखारदों नोङो? दा सिखारदों? हो? नों दासो सिखारदों सुनु? ओमफ्राय बोथोरा एकदम बरिया आरोना दिनै क्लाउडलि बरिया नांदों आरो स' लोगोफोर नायलांबाय थादो आं बिराद मोजां मोनो आरोना आनारसखौ जानो एकदम नोंबो गोथाव मोनो एसे गोथाव मोना बुरजा बा नोगोद जाखायो नोङो एसे जायो बुरजा जाया नों जामासलै होनबा थोरसिया बे मा जागोन है थोरसि बायगोनलै बेयाव दोननांगौसो हानानै ज' लोगोफोर एकदम माने लकेल आरोना बियो जोंना न'आवनो दंखायो नालाय बेनिखायनो दैलि मोनजाबाय थायो आरो फुङाव जाबाय थायो आरो जोंहा लोगोफोर औ स' लोगोफोर नायलांबाय थादो स' लोगोफोर नै लेमखांबाय लेमनानै दिनै इउनिक स्टाइल हाबाय आरोना राउन्ड एन्ड राउन्ड ओमफ्राय जे सुनुआ जानो स्टार्ट खालामबायानो नै हागासिनो दं आरोना संख्रि लाबाय बरियानो होलायनोसैलाय आरोना लोगोफोर गोदैथार एकदम लकेल नालाय बरिया नाङो आरो जानो लोगोफोर नायलांदोलाय जाबाबो जायाबाबो स' लोगोफोर संख्रि सारबाय आरोना आङो लगायनोसै बरियानो सारबाय एबार जानोसै मजा बिराद गोदै लोगोफोर लकेल नालाय ओमफ्राय उदै बुंखायो दिनै गरम जानाय नङा बारा दोमैलु बायदि आरो ना दायोसो जागोन लोगोफोर जाबाय आरोना बिराद जाखांबाय नैबे मोनसेल'सै एकदम उदै बुंखाबाय आरोना स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांनोमोन दा नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर स' लोगोफोर जाबाबो जायाबाबो होलाबायबाय आरोना स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोमगोन बाय बाय